पुचुखौ आगैनाबो मानो केन्सार बेमार जानांगौ देनाय गथ'आ उना खोनानानै जोबोद दुखु मोनबायलै आङो। इसोरनि अननाया हामबाथाय मोजां जागौमोन। मानसिखौबो नायनो थांथाराखै आङो। नङाबा दिनै लाफाथि आब'जोंनो थांफानि र' नायनो। औ थांनि र'। इतना खुश होने कैसे बताएं? Allah, बे आइडियाखौ आं मालाबानो बाहायनांगौमोन। नाथाय आं बावना दङमोन। बे बिबारि जाम्बिखौ बावना दङमोन आङो। सयथ'आ साला जाम्बि मारलै जे सयथ' बिबारिया। जेबो साना हौवानो आंनो 3000 फैसाखौ होनो ओंखारदों। पुचुकुआ केन्सार बेमार जादों होननानै। बिबारि जाम्बि दे लाबोदो फैसाया। मा खल' खालामबाय थादों एसेबां गोबाव? ना फैसा सानगासिनो? लाबोदोब्रा लाबोदो। थानो हाला आङो नेनो हाला। फैसा 3000नि मोखांखौ नायनो लुबैसोबाय आङो। बिलायाव सयथ' लाबोदो। 3000नि मोखांखौ नायनो लुबैबाय दे आङो। इसेबां गोबाव साननांगौ नालाय जाम्बि नालाय साननोनो रोङाखैना मोजाङै। अबावथ' बिबारि आगै फैसाया? लाबोदो हर आं थांसै। नै आब' फैसाया। लाबो। थेंक इउ स' माच दे। थेंक इउ स' माच। आरो खेबसेबो थेंक इउ स' माच। थादो दानिया थांसै आं। र' लाफाथि आब' आंबो थांनि। पुचुकु आगैखौ नुथाराखै नायनो थांनि र'। मा? पुचुकु आगैखौ नायनो थांनो? पुचुकुखौथ' जेबो बेमारि रोखोमखौनो नुवाखै। मानसिया मोदोमसो ओंखारसिनबावदों। बे पुचुकु आगैखौ नायनो थांबाथाय सेकसो जागोन नामायबा? नोङो नायनो थांनो लुबैदों? मानसियाबा न'आव दंना गैया? गैयाखैना दहाय आं फैबाथाय गामियावसो ओंखारलांदोंमोन। दङबोथ' जानो हानाय ना आब'। थांनि र' खेबसे नायना फैनि। सयथ'। होमबालाय आब' जायखिजाया नोङो फैसा दाहार लानायखौ रावनोबो खिन्थानाङा दे। आइमोननोबो खिन्थानाङा। आं माने नोंनिफ्राय धार लादो होननानै बुङा। गुबुननिफ्राय धार लादो होननानै बुंगोन। जागोन दे। आरो नोङो बेमारनि बागै रावखौबो सोंनाङा दे। पुचुकु आगैखौबो सोंनाङा। पुचुकु आगैया मोनथिबाथाय दुखु मोनगोन ना गथ'आ। बिनो जोंखौ खिन्थाखायाखै। ओरैनो नर्मेल लोमजानायसो होनदों। जागोन दे आब' खिन्थाया। आरो नोंबो जेबो टेनसन खालामनाङा दे बिबारि। 3000 फैसाखौ आङो नोंनो दिहुनना होगोन। आंहा अमा दंखायो। सानै मानसिनो आङो बुन्दि मासे आदि हरनाय दंखायो। दा बे बुन्दि मानैया फिसा जाबायनो। माबा मासेया जाबाय 29ता जोनोम होदोंनो। ओमफ्राय मासेया जाबाय 25ता। माने मासेया 29ता आरो मासेया 25ता। मासेयाथ' 30तायानो जादोंमोननो। ओमफ्राय बिमायानो होसिन्ना बुथारदोंहाय रख'रा। बा अमाया एसेबां 30तालागै फिसा होयो? आं खोनाफेराखैमोनलै। मानो जोनोम जानो जायो जाम्बिलाय। नोङो आरो नुवाना। बेनिखायनो आंहा जेबो टेनसन गैया मोनथिबाय। मासेयावनो जुदि आङो 4000 5000 मोनो होमबानिया नों साननाय नाय आं बेसे फैसा मोनखागोन। नंमारगौ मोनगोनथ' र'। थुदो होमबा लाफाथि आब' आंबो थाब थांनानै थाब फैगोन ओंखाम संनांगौ। किलुआ दङबा न'आव? औ न'आवनो दङ। बोराबो थांनो हायाना। आच्छा जोबोद दुखु मोनोलै किलुनि बागै सानबाबो। दे लासैनो हामगोन खोनालै इसोरनि अननायाव। थु थांसै अब्लालाय। दे जिराय बिबारि फाखायावनो जिरायहैथां। जेबो नङा दे थुला नाङा दे सिबखादों दहायो। मोजाङै सिबखादों आइया दहायो। जिरायलायला दे आब'। पुचुकुखौल' नायना थांसै आं। जेबो सोंखानाङा दे बिबारि। ओरैनो फैदोंल' होनना बुं। औ जागोन दे। पुचुकु पुचुकु जों फैनाय। बिबारि आब'सो माथो दोननोसो नुथारबायलै। औ आंबो फैथाराखैमोनानो दे। बेनिखायनो ओरैनो थाखोसो फैदों र'। जिराय आब' आङो साहा फुदुंहैनि र'। नांला
लोंलादो पुचुखौ आगै थांसैयानो आंबो ओंखाम संनो दङ हा लोंलांदो आरो लाल साहा मालायबा पुचुखौआ फुदुंगोन नांथ'ला दे आब' ओमफ्राय पुचुखौ आगै मोजाङै दंथ'योबा आब' मोजाङैनो दंथ'यो दे नोंलाय आंनिया बिदिनोसैलै आगै गेजेरावनो ओमफ्राय टिलुनिया बोरै खबरा मोजां जाबायना एसे आथिङा जायाखैलै बिदिनो दङ लासैनो हामलांगोन खोनादे आब' मिथिला दे आरो आगै दे होमबा लाफाथियाबो पुचुखौ आगै थांसै दे आङो दे थांदो दे दानो थांसै आरो आब' थांसै दे ओंखाम संनोबो दङनो बिनिया आरो टिलुआबो हारसिंसो दङना टिलुआबो मोजां मानसिबा बेलेग दा खरा जाना दङ थांथो दे बेफोरबायदि हारसिं गारबोजायाना दे होमबा बिबारि आगै थांदो औ दे होमबालाय थादो पुचुखौ आगै दे होमबा थादो मोजाङै थादे सयथुआ मानो बेफोरबायदि बुंदों जेबोखौनो बुंनो होआखै आङो जागोन दे बिबारि आब' नै नोंखौ नै सयथ' बिबारि साला बैखालि बिबारि आं नोंखौ जेबोखौनो सोंनो होआखै मानो आरो मोजाङै थादो होनना बुंनांगौ देनाय साला असयथ'निया अन्थाव बाथावनो गथ'आ बेमार जानाय रोखोमखौनो नुवाखै पुचुखौ आगैखौ दा जाहांदोल'सोना बेनिखायनो बेमारि रोखोम नुथ'वाखै इसोर पुचुखौ आगैखौ मोजां खालामदे गथ'आ एसेबां मोजां एसेबां गियानि थांबानो जिरायनो होयो थांबानो साहा जासियो लाफाथि आब' बायदि नङाथ' बियो जोबोद गियानिखा गथ'आ बे लाफाथि आब'आसो एसे जिग्रोद मानसिया नाथाय पुचुखौ आगैया अन्थाव बाथावनो मानोथ' जानांगौ देनाय बे बेरामा दुखु मोनबायलै आं पुचुखौ आगैखौ नायना फैनानै दाबा मोजां जागोन ना जाया उनाखानानो मोजां जाबा हामगौमोनलै बोरैबा मोनबाय थाबाय आं नायना फैनानै आगैखौ दासो सिख्ला देरफुहांदों बेफोरबायदियावनो आरो मानोथ' केन्सार बेमारा जाना होनांगौ बोरैबा मोनसिबायलै आं बे राहुला दिनै मानो फनखौ खेबसेबो रिसिभ खालामाखै दहायनिफ्रायनो फन हरगासिनो आङो खेबसेबो रिसिभ खालामाखै मानोबा फुंनिफ्रायनो हरगासिनो आङो 20 बारनिबो बांद्राय जाबाय खोना हरनाया नै 3:30 जाबाय रिसिभबो खालामा गावगायाबो हरफिना आं हरनायखौलाय बियो मोनथिदोंना मोनथियाखै मानि थाखाय रिसिभ खालामाखै बिमानियावनो हरनानै सोंनोसै आं गिनायसो मोनबाय मा जाखोथाय फुंनिफ्रायनो हरगासिनो आङो र' बिमानोनो हरनि आं बिहामजो आइ मा खालामदों उन्दुदों नामा उन्दुथ'वाखै बिहामजो 4:00 उन्दुनोसै दसे थानानै नोंहालाय माथो खालामदों आं ओरैनो जिरायना दंथ'यो र' ओमफ्राय आइया हामबायना बियानिया एसे हामबाय आइ दे बिदिनो लासैनो हामलांगोन दे ओमफ्राय आइ माबा राहुलालाय माथो खालामदों राहुला गावनि रुमावनो दङ माबा राहुला बेस्थ' नामा माथो आं फन हरबाबो रिसिभ खालामाखै नङा जेबो बेस्थ' नोंनो फन हराखै नामा बिहामजो ओहो आयै गावगायाबो हराखै आरो आं हरबाबो रिसिभ खालामाखै खेबसेबो फुंनिफ्रायनो हरगासिनो आङो मानोथ' रिसिभ खालामाखै असयथ' गथ'आलाय जेबोखौनो मावाखै आरो बरावबो थायाखै माथो न'आवनो दङ दहायनिफ्रायनो हरबाय थानायमोनबा नोङो बिहामजो आयै फुंनि 7 बाजिनिफ्रायनो हरदोंमोन आं जिखिजाया 20 बारसो जाखादों दिनै हरनाया इसोर 20 बार फन हरनायाबो खेबसेबो रिसिभ खालामाखै बियो असयथ' गथ'आ साला र'लाय दोनथ'लाय होमबा बिहामजो र'नाय आं लिंहरनि मानसिखौ दे रायनाङा आरो आइ मानो राया बिहामजो मानो राया रागासो जोंबाय आं दा खर'आव मेलेम गैयि गथ'आ मानो रिसिभ खालामाखै बेलाय मा खामानि मावनायनि दे होमबा दोनथ'नाय बिहामजो उनाव हरगासिनो र' आङो दे होमबालाय राहुल खोनादोंना खोनायाखै ओजों फैलाय आयै सयफ' गथ' साला खर'आव मेलेम गैयि गथ' बिहामजोआ फुंनिफ्रायनो फन हरगासिनो नोंनियाव नों मानो खेबसेबो रिसिभ खालामाखै फन अबाव आंनियाव फन हरखो आंलाय माथो मोनथियाखै आयै मोनथियाखैसो जागोन मायाबा फन हरबालाय माथो मोनथिखायोनो माबा आयै आंनिया मबाइला साइलेन्ट जाना दङमोनलै बेनिखायनो आं मोनथियाखै नोङो मबाइल
मबाइलखौ नायाखै नामा खेबसेबो नायाखैथ' र' आं आयै दिनै मबाइलखौनो नायाखै आंनिया माने दिनै मेगना एसे बोरैबा मोनगासिनोलै फुंनिफ्रायनो मबाइलखौनो नायाखै आङो दहायलाय माथो खोनानाय बायसो मोनदोंमोन आङो बेलाय गब्दायासो नायदोंमोन गब्दानिखौनो खोनादों आरो आं नायाखै दिनै मबाइलखौनो दांखायाखै आं दिनै हा मानोथ' खेबसेबो दाङाखै नोङो मबाइलखौ हा बिहामजोनो फन हरनांगौ होननानै नोंहा गियान गैया मेगनखौ बोरैबा मोनबाय दंलै आं आयै मानो बुजिया बेनिखायनो आं नायाखै हा नोंखौथ' नायबाय थानो होआखैना आङो मेगनखौ बोरैबा मोनबाबो नोङो खेबसे खिनिखौनो नायनो हाया नामा खेबसे नायबालाय मा जागोनखाय मबाइलखौ खेबसे नायनानै फन हरदो बेनिफ्राय खोमायाव लाना रायज्लायबाय थादो बेयावलाय नोंहालाय मेगनालाय मा खस्थ' मोनगोन दे माबालाय आयै आं आरो मबाइलखौ दांबाय थानो लुबैयोलै नायबाय थानो लुबैयो भिडिअफोरखौ बेनिखायनो आं मबाइलखौनो दांखायाखै दिनै आरो दा मोना हरखागोन सानदोंआनो आङो हा माखौथ' रायज्लायबाय थानांगौ फुंनिफ्रायनो आं नोंखौ फुंनिफ्रायनो रायज्लायबाय थानो होआखै खमसे खम खेबसेथ' हरनांगौ ना बिहामजोआ अना खानानै फुंनिफ्रायनो हरगासिनो मोनथिबाथ' आङो रिसिभ खालामगौमोन ना आयै आं दालिनि फनखौ रिसिभ खालामखायो आरो आं मोनथिबा हरफिनगौमोन मोनथिनायानो थायाखै मबाइलानो साइलेन्ट जाना थायो मानोबा आंनिया नोङो मबाइलखौ साइलेन्ट खालामना दोनाबा बोरै साइलेन्ट जाना थायोब्रा दा नोंनिया साइलेन्ट जाना थायाबाबो आंनिया हारसिं जाना थायोलै आंलाय मा मोनथिगौ मानो जाना थायो आरो आं मबाइलनि बागै बारा ओरै मोनथियाबो रोङाबो आं जाम्बा मबाइला अबाव नोंनियालाय लाबो आं माबाना होगोन दे रिंटन गाबनाय खालामना होगोन नोङो जुदि रोङाबा नाङा दे आंनो नाजागोन थांदो बिहामजोआ अबा गाज्रि मोनगोन फन हैदो थां बेसेरा गथ'आ दहायनिफ्रायनो हरगासिनो फुंनि 7 बाजिनिफ्रायनो जागोन दे हैदि र' बे दालिम हायथुगालिया जोगोनार साइसा साला फन रिसिभ खालामैखौबो फन खालामनानै खिन्थाहरदों नायबाय था आं नोंजों मा खालामो फस्थायगोन दिनैथ' आं हरगोनानो नोंनो फन साननैसोनि उनाव नोंनो खेबसेबो फन हरला आं जेबो रिलेसनानो लाखिखाला